জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত বিপ্লৱ দল হিচাপে কোনো মানা নাই বা অবজেকশন কৰি পেলাই অহা নাই, চাপৰ্টহে কৰি পেলাই আহিছোঁ আমি। ভাৰতৰ জনজাতি গৌৰৱ বিৰছা মুণ্ডাৰ বংশধৰ চাওতাল, খাৰিয়া, মুণ্ডা, চাওৰা তেওঁলোকৰ প্ৰতিও আমাৰ সহমৰ্মিতা আছে, কিন্তু ইয়াতে ষ্টেট বেৰিয়াৰ আছে। অক্ষমণীয় অপৰাধ আৰু তাৰ প্ৰতিফল তেওঁ পালে। আৰু এইবাৰ কোচৰাজবংশী মানুহখিনি আমি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক আৰু আদিবাসীখিনিয়ে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক আমি অপেনভাৱে ছাপৰ্ট কৰিছিলোঁ। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननायखौ बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे गोदान बिषय आरो रिपर्टसफोरखौहाय लानानै फैबावबाय। रायजोफोर जों दिनै गिबिसिनावनो सासे नैबे डक्टर साहाबनिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ खोनासंनानै सावरायलायगोन। नैथियावहाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव जोङो सावरायलायगोन। थामथियावहाय दावराव देखायनि पार्टनार्सफोरनि सायाव जोङो सावरायलायगोन। ब्रैथियावहाय जोङो आरोबाव सिसिट'आनि आफादगिरिफोरनि माखासे बुंनाय रावफोरखौहाय खोनासंनानै जों सावरायगोन। बे समाव फैदो सासे डक्टर साहाबा मा बाथ्रा बुंदों बिथाङा नोंथांमोनाबो खोनासंनानै ला ससे। आं गोलाव होआ ससेल' होगोन। नोंथांनि कुइसन एन्सारखौ होनायनि सिगां एसे सिगां आङो बुंनो सानबाय। जोंनि जेनाखि दानि गभर्नमेन्ट बे एखेबारे स्रा स्रा इसोर होनाय 28 MCLA देरहानाया मामुलि नङा। मानो होनोब्ला अरुणाचलाव प्राइभेट सेन्टारफ्राव आर'ज खालामदों, नागालेण्डआव खालामदों, मेघालयआव खालामदों, जोंनि बे आसामाव गासैयावबो खालामदों आरो जोंबो खालामदों। बेनिफ्राय आं मिथिगौ 100% बिपिएफआ सरकार दागोन होननानै। जेब्लानाखि जोंनि बे दतमानि ब्रादार प्रकाश बसुमतारीनि अनसुलि हिन्जावा प्रिया बिनानावा आंजों जेब्ला रायज्लायदों अब्ला आं बै समाव बुंदों, बिनानाव सिन्था दाखालाम, देरहागोन आरो बिपिएफआ सरकार दागोन। डाइरेक्ट आं बुंदों। मानो होनब्ला माखासे आं मिथिनाय दंमोन आरो बेजों लोगोसे जोंनि बे दाजु मृत्युन्जय जोंनि बे सराइबिलनि बिथांनि जानानैबो माखासे आइजोफ्रा रिजाल्टनि सिगां साबा फैदोंमोन। बे समावबो जों बुंदों सिन्था गैया, देरहागोन। खिन्थु माखासे मोनसे सिस्टेम हाबाफारि होदों आरो आंनि मिसेसआ बेबायदि बिनानावमोनाबो खालामदों। आरो बेनिफ्राय उइलियाम नार्जारि जेब्लानाखि बिथाङा टिकेट मोनबाय अब्लानो आं बिथांखौहाय वाट्सएपजों रायज्लायहरदों, कंग्रेचुलेसन फंबाय, देरहागोन। आरो बेबायदिनो इलेक्सननि अखानायै गौराङाव गोबां माबा मोनसेनि थाखाय जों ज' जादोंमोन। बेहाय लोगो मोननानै आङो हेन्डसेक लानानै फंबाय एडभान्स उइनिंनि कंग्रेचुलेसन माने आं बेखौ आं बुंदों आरो स्रा। बाह डक्टर साहाब बाह बाह। इसोरनिफ्राय जुदि बोर मोननानै देरहानायमोनब्ला मानि खारनावथो थगाय थसि एसटि होनाय, मानि खारनावथो बै हा गैजायै मानसिफोरनो हा फाट्टा होगोन होननानै जायहा मोनथावनायानो नंखाया बिसोरखौ थगायनानैहाय देरहानाय माब्रै जाखो? इसोरनिफ्राय बोर मोननानै देरहानायमोनब्लाथ' बिथाङा बेफोरबायदि गोदाव सोराव जानाय नङामोन। दा माब्लाबानि समावहाय सयतानाबो देरहायो, मिथिबाय दा? इसोरा सयतानखौबो देरहाहोयो। दिनै थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारिया देरहादों डक्टर साहाब। दा नोंसोर बायदि खर' गोनां मानसियानो नलेज गोनां डक्टर जालायनानैबो जुदि बर' हारिनि मोजां गाज्रिखौ साननानै बाथ्रा बुङाब्ला अब्ला नोंनि जोलैनि मानसिफ्रालाय माबोरैथो बुजिनांगौ जाखो? हयथ' नोंथाङा हस्पिटालाव पेसेन्टफोरखौहाय ट्रिटमेन्ट खालामैनो नोंथांनि खर'आ एसे नेर' माइन्डनि जाबाय खोमा, आं बेखौसो सानदों। दा नोंथाङानो फोरमान हो, सुपार 50 बायदि खामानिया गाज्रिमोन नामा? दुरान काप बायदि स्पर्ट्सआ गाज्रिमोन नामा? आरो नलेज फेस्टिभेला गाज्रिमोन नामा? भारत उदांस्रि जानायनि उननिफ्राय मैया दाखालसिमहालागै हा गैजायै सुबुंफ्रा हा मोननाया बियो गाज्रिमोन नामा? नोंथाङा फोरमान हो। आरो बै बर' हारिनि जे 90 फारियावहाय बड' लेंगुवेजआ सोसनजाबाय, अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायजानायनि खाबुआव फैबाय, बेखौ खामानि मावनाया सोर मावखो? हाग्रामाया 17 बोसोराव सोसननानैल'सो दोनदों, बाहायजायाखै। माराम जानानै दङमोन, जामहाबनानै दङमोन, बे बाहायजायाखैमोन। आरो बिथाङा बे थांनाय 5 बोसोरसिमावबो जुदि सरकाराव थायोमोनब्ला बे खामानिया जाफुंनाय नङामोन। मा नोंथांनि थाखाय
जिआइटेक खालामनानै होनाय बुस्थुफ्रा गाज्रि नामा? प्रमद बर' सरकारखौहाय नोंथाङा दि गाज्रि मोनदों। दिनैनि नैबे नन एसटि नो एसटि होनो नागिरनाया डक्टर साहाबनि थाखाय मोजां जादों नामा? हा? बै पावार होननानै बुंदों। पावारा दिनैहाय डिसि पावारा दिसपुरजोंहाय लिक खालामजादों, बियो मोजां जादों नामा? डक्टर साहाब एसेबां नलेज गोनां डक्टर PhD फरायनानै कमप्लिट जालायनाय मानसियानो जुदि रायजो राजानि सिगाङावहाय नंथारै बाथारै बाथ्रा बुङोला आंबो लाजिनायसो मोनो नोंसोरबायदि डक्टरखौहाय। बेखायनो रायजो राजाफ्राबो एसे साननाया मोजां, मिथिबाय ना? दानिया खोनासंदो हाग्रामा महिलारिया मा बाथ्रा बुंदों, खोनासं नोंथांमोना। জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত বিপ্লৱ দল হিচাপে কোনো মানা নাই বা অবজেকশন কৰি পেলাই অহা নাই, ছাপৰ্টহে কৰি পেলাই আহিছোঁ আমি। জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত বিপ্লৱ দল হিচাপে কোনো মানা নাই বা অবজেকশন কৰি পেলাই অহা নাই, ছাপৰ্টহে কৰি পেলাই আহিছোঁ আমি। एसटि होनायाव जेबो आपत्ति गैया। एसटि होनायनि थाखाय गोजौआवहाय आङो लिरनानै होगोन। बे बाथ्राखौहाय क्लियारलि बुंखादों सिगांनिफ्रायनो। दा जों बेखौ बयबो मिथिखागौ। अब्ला बियो डक्टर साहाबनि थाखाय मोजां जादों नामा? नन ट्राइबेल्सफोरखौहाय ट्राइबेल्स बानायनो नागिरनाया डक्टर साहाबनि थाखाय मोजां नामा? आं बेखौसो बुंगोन रायजोफोर। आरो हाग्रामा महिलारिया जे बुंदों थाइसे हरनानै थाइनै लाग्रा होननानै बुंदों। थाइसे हरनानै थाइनै लाग्रा नङा, थाइसे लानानै थाइनै हरग्रासो, मिथिबाय दा? थाइसे हरनानै थाइनै लाग्राब्ला अब्ला 5 बोसोरनि थाखाय EM, 6 दाननि थाखाय मन्थ्रि। मारै जाखो? एसेबां थगाय जाखो बिजेपि पार्टी डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मामाजों? बेनो जाहैबाय लिडारनि गुन ना। दिनै जों नुगासिनो दङ रायजोफोर, रावबो सिखोमानो हाया। बे ससियेल मिडिया जुगावहाय माब्लाबाबो दोनखोमानो हाया। जेसेबांखि गोजानाव थाया मानो देख नुगासिनो दङ। जोंबो फावसायनानै थाया, जोंबो अपोजिशन पार्टीनि जानानै दङ दा। मोजां लिडारखौहाय सापर्ट होनायाव माब्लाबाबो उन जानानै थाया, मिथिबाय दा? जों बयबो नुगासिनो दङ BPFनि सिमा मा खामानि मावनो थांगासिनो दङ। 2026 निफ्राय स्टार्ट जागोन, नायबाय था नोंथांमोना। दानिया फै नोंथांमोना नायनानै ला नैबे मानसिफोरखौहाय। बे मानसिफोरखौ मोजाङै नायनानै ला। बिथांमोना दावराव देख्रेबनि पार्टनार्स गोजा, मिथिबाय दा? मा बुंदों नोंथांमोना खोनासं। আছে এই বিজেপি চৰকাৰৰ UPPL আৰু সংবিধানত আছে ট্ৰাইবেল মানুহৰ লেণ্ড ৰাইট বুলি, তেখেতসকলে এইটো ভাইলেট কৰিছে। বিজেপি যদি আদানীক মাটি দিবলৈ বিচাৰে কাজিৰঙা দিয়কগৈ, মানাস কিবা আপোনাৰ ফৰেষ্টত দিয়কগৈ। অসমত বিভিন্ন জেগা আছে তাত দিবলৈ যাওক, কিন্তু অসমৰ চৰকাৰে বিজেপিয়ে মাত্ৰ ট্ৰাইবেল মাটি কিনিয়ে চাই থাকে। UPPL नि समावहाय गाराम्बा हब्रा हुख्रावबायनाय रायजो राजानि सिगाङाव थांनानैहाय हा मोनथावना नङै सुबुंफोरनियावहाय हा होदों होननानैहाय दावराव खालामहैनाय। दिनैनि समावहाय BPF फैबाय, दाउसा मावरियाफोर बायदि एरसोनानै थाजोब्बाय। नाथाय BPF नि सिबा ससियेल मिडियायाव बुंगासिनो दङ दे नन ST फोरनो ST होगोन, हा गैजायिफोर मोनथावैफोरनोबो हा होनायनि बाथ्रा, मुस्लिमफोरनोहाय माइनरिटि सुबुंफोरनोहाय हा होनायनि बाथ्रा, बेखौहाय बखगासिनो दङ। बबेयाव थैनानै थादों होनब्लालाय? बहा एब्रेनानै थादों नोंथांमोना? ना नोंथांमोननि मथेब्ला BPF नि होनाया गासैबो पसिबल जाजोबगोन नामा? इम्पसिबलखौबो पसिबल जागोन नामा BPF नि थाखाय? हा? एसे लाजिनो सोलोंब्रा। हास्लाबा UPPL पार्टीखौहाय सरकार दानोहाय खाबु होआलासे दावराव दावसि नांज्लाय खमज्लाय सरकार दाजेननायनिफ्रायनो जुरिबोबाय। नै दिनै गाबोन कमेन्टआव आङो नुनो मोनदों सम नांगौ। मानो सम नांगौ? माव, गोख्रै माव। नङाब्ला 5 बोसोरल'सै। 5 बोसोरनि गेजेरावनो नोंथांमोनाबो सुनायफिनजागोन। थांनाय 5 बोसोरावहाय UPPL मा मावदों, नैबे 5 बोसोरावहाय BPF मा मावगोन, बिनि बराबर सुनायनाय जागोन। मिथिबाय दा रायजोफोर? गोख्रै माव, समखौ दाने। मानोना UPPL पार्टीया हायागारा जुजिक थाबाबायनानै मावनो गोनां जादों।
COVID-19 नि गेजेरजोंब्लाबो बिथांमोना जेरैब्लाबो रायजोनि खामानिखौ मोजाङै मावबोदोंमोन नाथाय बै थाखा थिंख्लिनि लबियाफ्रासो UPPL पार्टिखौहाय गाज्रि खालामदों बेखौ जों बयबो मिथिगौ रायजोनि थाखाय मोनसेबो गाज्रि खामानि मावाखै थाइसे थाइनै जानाया बेयो लिडार्सफोरनि आखुखा मोनफ्रोमबो स्टेटनावनो थाइसे थाइनैखौहाय लिडार्सफ्रा बाहायखायो बाहायनायजों लोगोसे हारिखौबो नायनांगौ हारिनि डेभेलपमेन्टखौबो मावनांगौ बेसो लिडारनि आखुआ मिथिबाय दा जों नुदों हाग्रामा महिलारि बिथाङा नायगोन जोङो माबायदि खामानि मावो बिबो दानिया फैदो सिसिट'आनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा बुंदों खोनासं भिडिअआ गोलाव जागोन रायजोफोर खोनासंब्लानो जाबाय যে আমার স্থিতি একেই আছে যে পপুলাস এণ্ড এডভান্স গ্ৰুপ জনবহুল আৰু আগবঢ়া জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণক আমি বিৰোধিতা কৰোঁ মৰাণ মটকৰ ক্ষেত্ৰত আমাৰ সহমৰ্মিতা আছে তেওঁলোকৰ নিজস্ব কালচাৰ আছে নিজস্ব সাজ পোছাক আছে তেওঁলোক পাৰ্টিকুলাৰ দুটা জিলাত বিশেষকৈ তিনিচুকীয়া আৰু ডিব্ৰুগড় জিলাতে তেওঁলোক সীমাবদ্ধ খুব কম পপুলেশ্যনৰ গতিকে তেওঁলোকৰ প্ৰতি চিচিটোৱাৰ সহমৰ্মিতা আছে আনহাতেদি স্বাধীনতা যুঁজাৰু ভাৰতবৰ্ষৰ স্বাধীনতা যুঁজাৰু কানহু মুৰ্মু আৰু ভাৰতৰ জনজাতি গৌৰৱ বিৰছা মুণ্ডাৰ বংশধৰ চাওতাল খাৰিয়া মুণ্ডা চাওৰা তেওঁলোকৰ প্ৰতিও আমাৰ সহমৰ্মিতা আছে কিন্তু ইয়াতে ষ্টেট বেৰিয়াৰ আছে আন্তঃৰাজ্যিক বাধা আছে ইণ্টাৰ ষ্টেট বাৰ আছে অসমৰ ট্ৰাইবেল অন্যান্য ষ্টেটত ট্ৰাইবেল নহয় গতিকে এই বাৰটো এই যিটো বেৰিয়াৰ আছে সেইটো যদি উঠাই নিদিয়ে তেতিয়াহ'লে ইয়াত টি ট্ৰাইব বা এক্সটি গাৰ্ডেনাৰ বা আদিবাসীসকল ইয়াতে ট্ৰাইবেল হোৱাৰ কোনো সুযোগ তেওঁলোকৰ নাথাকিব গতিকে আজিৰ সভাই আমি এই বেৰিয়াৰটোক উঠাই দিবলৈ আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ চাওতাল খাৰিয়া মুণ্ডা চাওৰা তো এনেকৈ কংগ্ৰেছে 120টা যি 112টা ছাবকাষ্টৰ 36টাক ৰিকমেণ্ড কৰিছিলে বাকীখিনি তেওঁলোকে ৰিকমেণ্ড কৰা নাই কিন্তু আমি কৈছোঁ যে ভাৰতৰ যি জনজাতি গৌৰৱ বিৰছা মুণ্ডাৰ বংশধৰ খাৰিয়া মুণ্ডা চাওতাল চাওৰা আদি যিখিনি আদিবাসী হয় তেওঁলোক ঝাৰখণ্ড উৰিষ্যা মধ্যপ্ৰদেশ আদিত তেওঁলোক ST হয় কিন্তু অসমত তেওঁলোক ST নহয় কাৰণ ইয়াতে এটা ষ্টেট বেৰিয়াৰ আছে আন্তঃৰাজ্যিক বাধা আছে কনষ্টিটিউশ্যনত ইয়াত বাধা আৰোপ কৰি থোৱা আছে ঠিক তেনেকৈ অসমৰ ট্ৰাইবেলো বেলেগ ষ্টেটত আমি ট্ৰাইবেল নহয় আজি মিচিং জনগোষ্ঠী অসমত ট্ৰাইবেল কিন্তু অৰুণাচলত ট্ৰাইবেল নহয় অসমৰ ক্ষেত্ৰতে কি হৈছে কাৰ্বি আংলঙৰ বড়োবিলাক ST নহয় আৰু ভৈয়ামত বসবাস কৰা কাৰ্বিসকল আজিও শিডিউল ট্ৰাইব নহয় গতিকে এইটো সমস্যাও আছে এই সমস্যা সমাধানৰ কাৰণেও আজি আমি চৰকাৰক দাবী জনাইছোঁ আৰু ষ্টেট বেৰিয়াৰৰ ক্ষেত্ৰত আমি কৈছোঁ যে যদি খাৰিয়া মুণ্ডা চাওতাল চাওৰা আদিক অসমত ST কৰিব লাগে ষ্টেট বেৰিয়াৰ উঠাই অসমৰ ট্ৰাইবেলকো আকৌ দিল্লীত ST মৰ্যাদা দিব লাগিব ঝাৰখণ্ডত বিহাৰত উৰিষ্যাত বা উত্তৰ প্ৰদেশত অসমৰ বড়ো কাৰ্বি মিচিং তিৱা ৰাভা সকলোকো তাত ট্ৰাইবেলৰ মৰ্যাদা দিব লাগিব এই কণ্ডিশ্যনটো থাকিব दिनै सिसिट'आनि आदित्य खाख्लारि बिथांमोना मानि खारनावहाय खर' दुंनो गोनां जादों BPFनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि थाखायनो दिनै बिथांमोननि खर'आ दुंनो गोनां जादों 5 बोसोर बिथांमोना स्रियै दङमोन जेबो जेंना जेंसि गैयामोन दावराव दावसिबो जायाखैमोन हा हुनिबो जेबो जेंना जायाखैमोन मोनथावना सुबुंनोसो हा होबोदों मोनथावै सुबुंनो हा होबाखै नाथाय दावराव देख्रेबमोन बायदि आरो बिनि पार्टनार्सफ्रा ओरैबायदि अधर्ज थाथेरनो हायै रायजो राजानि सिगाङावहाय अर सावनानै होबोदों सोरखौबा पेट्रल लुनानै थैनो सिन्थायनो बिथांमोना सुइसाइड खालामनो सिन्थायनो बेबायदि खामानिखौ मावबोदों दिनै ओंखार BPFनि हेंथा BPFआ मानो ST होनो बुंदों
सिबानो जुदि एसटि होनायनि खोथा बुंदोंब्ला अब्ला नों आं रायजो राजायालाय मा खालामनो ट्राइबेलनि सिबानो जुदि एसटि होनायनि बाथ्रा बुंदोंब्ला दिनै बेनिखायनो आं बुंबाय थादों माने आं गोसोजों सानदों जोंनि मानाव गेदेर आदित्य खाख्लारि सारमोना स्ट्रं जानांगोन आरो एसटि खौहाय थैनानै थांब्लाबो माब्लाबाबो एग्रि जानो मोननाय नङा दिनै जोंहा ट्राइबेल संघनि जायफ्रा मावथिफोर सिसिट'वानि आं दावराव देख्रेबखौ होनाखै सिसिट'वानि मावथिफोर गासैबो दायथ'आ बिसिनावनो दङ दा बिसोर स्ट्रं जानायखायसो नङाब्ला हाग्रामा महिलारिनि बायदिब्ला जों बर'फ्रा फेम्फोना बायदिसो गोजावगोन रायजोफोर मिथिबाय दा बेखौहाय जों सानना लानाया मोजां अब्ला रायजोफोर नोंथांमोना इउपिपिएलआ मावाखै होनबोदों नाथाय इउपिपिएलआ मा मावदोंमोन मा मावाखैमोन बेखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन नायलांबाय था बिपिएमआ मा खामानि मावो बेखौबो जों नुलांगोन दान मोनसेयानो जाखानायसै बिपिएफ पार्टिनि इलेक्शन जाजेननायनिफ्राय लानानै देरहाजेननायनिफ्राय लानानै दासिमबो जेबो खामानि गैया नायलांबाय था रायजोफोर अब्ला गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि